गिबियाव आं बड'लेण्ड बुब्लि चेनेलसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायखौ जासिग्रोबाय। दा दिनैनि बे मोनाबिलि समाव जोंनि जनाय हालामनिनो बिष्टु स्वर्गियारि बिथाङा गरदसे जुमाय होननाय मोनसे एलबामखौ दिनै रिलिज खालामदों। बे रिलिज खालामनायाव आंखौ गिबियाव बेखौ बेखेवना होनो थाखाय आंखौ खावलायहरदों। बेयाव आङो बे खावलायहरनाय लेखा आङो बिथांनि गरदसे जुमाय एलबामखौ बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। हारिमु बिथिङाव बिथांजों जोंनि जनाय हालामनि लाइमोनफोरा माबायदि सापर्ट होफानांगौ? दिनै बिष्टु स्वर्गियारि बिथाङा जोंनि जनाय हालामाव बुंनो थाङोबा गिबि खेब बुंनांगोन बिष्टु स्वर्गियारि बिथाङानो जोंनि जनाय हालामाव दिनै एलबाम बरननानै दिनै नैबेजों मोनथाम एलबाम जाबाय। दा बेयाव जोङो बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बिथांखौ जोबोद थुलुंगा होयो। इयुनावबो बियो बिदिनो मोजाङै मोजां एलबामखौ बानायलांबाय थानो हाथों। जोंनि जनाय हालामनि मुंखौ मोजाङै मुं खामायना गालांनो हाथों आरो लोगोसे जोंनि हालामनि गासिबो जाखांफुनाय लाइमोन फंबायमोना एबा बिथांमोना दिनै बे एलबाम बानायनायाव गोबां मदद होदों आरो बिथांमोना मोनसे दिनै मिथिदों माने जोंनि कालसार लाइनखौ फोथांना लाखिनो थाखाय गासिबो जे गोसो होनांगौ, बे मोनसे बिष्टु स्वर्गियारि फंबाया बेखौ थुलुंगा होनानै फोजाखांनाय जादों आरो बेयो जोबोद बाख्नायथाव। बेखौ बबे प्रडाक्टआव हगारनाय जागोन? बेखौ आं दहायसो एसे सिगाङाव मिथिनो मोननाय बायदिबा बिष्टु स्वर्गियारि होननाय मोनसे चेनेल दंखायो। दा बिष्टु स्वर्गियारि प्रडाक्सन आरो बे माबानि नामा, बे चेनेलनि नामा। बे एलबामाव साबेसेसो फाव खालामदों? बे एलबामाव ओरैनोथ' जोंनि नुनायाव बिष्टु स्वर्गियारिया गावनो सिंगारखा, गावनो देंखो रोजाबगिरिखा आरो लोगोसे गावनो बेयाव एक्टिंबो खालामदों। बे गावनो हिर'नि पार्टबो गावनो लादों। जोबोद मोजां आरो माने बेखौ बुंनानै मथथे बाख्नायनो माने राव गैया आरो मथथे जोंनि हालामाव दा बिथाङा जोबोद माने एलबाम बानायनानै मोनसे मा होनो जांख्रिखां लाबोदों आरो हारिमुखौ फोथांना लाखिनायाव। बेनि थाखायनो दा मोजां आरो जिखुनु जों मोजां मोनदों। जोङो दासिम मिथिनो मोननायाव 13था मेथाइ खनबाय होननानै जों मिथिनो मोनदों आरो जों मेथाइखौबो खोनासंबोदों। अब्लाबो एक्जेक्टलि इनि बाराबो जागोन नामा, आं जिखुनु बेखिनिखौ एसे मिथिना मोनदों। आरो एलबामा बिदिनो मोनथाम एबारजों जाबाय होननानै मिथिनो मोनदों। नोंथाङा दिनैसिम मोनबेसे एलबाम बानायखो? आं दिनैसिम एलबाम बानायनायाथ' मेन रुल पार्ट लानाया जाहैबाय मोननै जादों, ओमफ्राय मोनसेखौ डाइरेक्सन होदों आरो मोनथाम जानानै दं। नोंथाङा खोनानो मोन्दों मेथाइबो खनो, ओमफ्राय दोंबेसेसो दिनैसिम खनखो? नोंगौ, आङो एक्सुवेलि आं माने हिर' माने फावखुंगुर जानायनि आंहा सिमां गैया। आङो मेनलि आंना देंखोगिरि जानायसो सिमां दं। आं दिनैसिम 13 मेथाइ खनबाय। अब्लाबो ओरैनो गेजेर गेजेर बानायलांनो गोसो जायो आरो जेनेबा भिडिअफोरखौ एसे गेजेर बानायलांनो गोसो जायो। बे हिसाबै 2 बानायबाय आरो सम आरो खाबुखौ नायनानै इयुनावबो बानायलांनायनि सिमां दं आरो। गरदसे जुमाय बैसागु एलबामाव नोंथाङा सोरनिबा मददजों माबायदि मदद मोनदों सोरनिबा? गरदसे जुमाय बे भिडिअ सङावथ' बुंनो थाङोबा गोबां मानसिनि मदद दं होननानै बुंनांगोन आरो बेयाव आं हारसिं नङा। जोंनि जनाय दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं गोबां मदद मोनदों होनांगोन। रायजो राजाफोरनि गोबां मदद मोनदों होनांगोन। आंनि फंबायमोननिफ्राय बिनानावमोननिफ्राय गोबां मदद मोनदों। आंनि लोगोफोरनिफ्राय गोबां मदद मोनदों आरो फारसेथिं नोंसोरनिफ्रायबो मदद मोनदों होननानै आङो बुंगोन आरो। मोनबेसे माने मोननै जादों, मोनसेयाव साइड पार्टआव बिदिनो दंमोन, ओमफ्राय एबार मेनखौ लादों आरो एक्ट्रेस पार्टखौ मोनदों। दिनै गरदसे जुमाय बैसागु एलबामाव गिबि फावखुंग्रि महर मोननानै माबायदि गोजोननाय मोन्दों? मोजां मोनदों, जोबोद गोजोननाय मोन्दों। फार्स्ट टाइम खालामनो लुगैयो, गोसो जायो। एबार फार्स्ट टाइम चान्स मोनदोंथ' बिराद गोजोननाय मोन्दों। आरो इयुनाव माबा मोनसे गिदिर एक्ट्रेस जानो गोसो दंना गैया? औ दङ, चान्स मोनोबा। औ। गरदसे जुमाय बैसागु मेथाइआव नों मेथाइ खननानै माबायदि गोजोननाय मोन्दों? जोबोद गोजोननाय मोन्दों बैसागु मेथाइ खननो मोननानै।
दिनैसिम मोनबेसे मेथाइ खनखो? दिनैसिम दोंथाम जाबाय मेथाइ रोजाबनाया। गासिबो बैसागु ना मदार्न? गासैबो बैसागुथ' नङा, सिगाङाव मोननै रमान्टिक मेथाइ बानायबाय, ओमफ्राय दा थार्ड टाइमाव बैसागु मेथाइ आरो। बिनानावा माबा मोनसे कालसारनि माबा क्लासिकेल लादोंमोन नामा मेथाइ खननायाव? औ लादों। ओमफ्राय इयुनाव माबायदि गिदिर सिंगार जानो गोसो दंना गैया? इयुनाव गिदिर सिंगार जानो जोबोद गोसो दङ। बर'नि मादाव सोर सासे सिंगारखौ मोजांसिन मोनो? आङो उसारानि आब'खौ मोजां मोनो। उसारानि